Kolomaya phalok thanai tongnai ta kokborok songno जों दिनै थिं एन्ड ग्रु रिच बयनि बिसिंतै सायमालायनाय साक्सेसफुल बर' रंनि वानसंमुं रok बाराय बाखि बक samung rok khai फायदे के सक्सेसफुल आरो अनसक्सेसफुल बर'नि बिसिंगो जे गेप दंमानि अबरंनो सायमालायनाय बाक्सा बर' बाखि लाइफआव सक्सेसफुल अंगयमान बाक्सा बर' बाखि अंगयमाया अबरंनो नायलायनि सागबो सक्सेसफुल बर'खाय वानसंनानै सोलोंगै सागबो सक्सेसफुल अंगयमानलाय इमांरंनो पुरा खायमाननाय थिं एन्ड ग्रु रिच बुक सामारि अमहाय बर' रंनि बागैबो जे बर' सक्सेसफुल बर'खाय वानसंनानै सोलोंनानै मुसुगो आरो साकसारनो बिसास खायनानै सोलोंनानै मुसुगो थिं एन्ड ग्रु रिच अमहाय बर' रंनि बागैबो कोनो किछु कारणनि बागै लाइफआव सक्सेसफुल अंगयमाया बिराद गज्जा मानैनो एसिड खायनानै थांगाय नेनि बिसिंगो बान्दिं डिजायार एबा बिराद इच्छा दंनानै दांनाय जत बरक लाइफआव सक्सेसफुल अंनानै मुसुगो तबा अनेक कम बरक से लाइफआव सक्सेसफुल अंगय तावा नों अबनि रिजन रक सायमाननानै मुसुगो सक्सेसफुल बर' रक अबनि बागैनो सक्सेसफुल अंगय मानो ता हिंगै बंनि बाखाखौ सक्सेसफुल अंनानै डिजायार एबा इच्छा दं अबनि बागै बिराद स्ट्रागल खायनानैबो टियार दङ ता नेनि बिसिंगो सक्सेसफुल अंनानै इमांरो पुरा खायनानै इच्छा दङ যদি অবনি উত্তর ইয়েস হিংকাই নিনি ইমাংরক অবশ্যই পুরা অবয় एग्जांपल हिसाबै थॉमस अल्वा एडिसन नायलायनाय बाल्ब आबिष्कार खायनानै थांगै बार 10,000 बार फेलावनानै परियबो बाखा बायागै बाखानो कारां खायै आरो बार आबिष्कार खायनानै जायदुको सालजाबो बेनि बाल्ब आबिष्कार खायै पृथ्वीनि लाइबावागो बेनि बुमुंरक सुइ गालांखा आइनि बागै साकसांनो बिसास माखायनाय हिंकायसे जे कोनो सामुंखौ सक्सेसफुल अंगय सक्सेसफुल बर'रक साकसांनो बिसास खायो जदि नों इतिहास बयखौल' गै सक्सेसफुल बर'नि काहिनी पढ़े नायखै सायमाननाय बक साकसांनो बिसास खायो बिसास सारा केबो सक्सेसफुल अंगय माया बक सायमानो जे बक जे कामनो खायो अ कामनो सालजा थिकनो कमप्लीट खायने अबनि बागै बकनि डेफिनिट गोल क्लियर दङ आइनि बागै बक सक्सेसफुल अंगय मानो सक्सेसफुल अंगय माया सक पर्यन्त बक याकादिया सामुनो कन्टिन्यू खायतो अबनि बागै नों निनि डिजायर नों निनि डेफिनिट गोल नों बर' थांगै सगैनाय बकनो एसिभ खायनाय सागां अबनो क्लियर अंनानै नांनाय अबनि अनुजायै काम खायखायसे सঠিक जागाखौ सगै थानानै थांगाय अबनो जे सक्सेसफुल बर'नि आरो सक्सेसफुल बर'नो आरो केसेन अंनानै सालाय कापलाय अंनानै जित बेसेबा 10,000 फेल अंनानै परियबो बिनि इमांनो पुरा खायनानै बागै लागातर काम खायै थांगो नों जदि रांनि मालिक अंनानै मुसुगो हिंखाय 6 स्टेप फलो माखायनाय प्रथम स्टेप डेफिनिट एमाउन्ट नों बासुक जारतै रांनि मालिक अंनानै मुसुग 1 लाख 2 लाख 5 लाख नों जेस कामाय खायनानै मुसुग अबनो ठीक माखायनाय सुदु कामाय खायनानै मुसुग हिमानि बाय एक्जेक्ट एमाउन्ट ठीक माखाय स्टेप 2 गिव नों अबनि परिबर्ते तामा रगैमान अबनो ठीक माखायनाय स्टेप 3 डेट फिक्स माखायनाय नों बासुक समायनि बिसिंगो अरांनो एचिभ खायनानै मुसुग 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर अब ठीक माखाय 4 स्टेप प्लान जदि नों प्लानिंग फायो हिंखाय अबनो सुइ मातनाय नों रेडी दं करि दं काम जेंगै मानो 5 स्टेप अबनो कायसा जागाखौ मासुनाय 6 स्टेप अबनो सालो 2 बार पुरमो वाइसा थुना दं फवाइसा खरां गजा काय मापरे अबहाय खायके नों सत्ति फिलंनाय अरांनो माने मांगाय अबहाय खायके नों अरांनो सत्ति माने मांनाय आइनि बागै नंबो जदि लाइफ सक्सेस एचिभ खायनानै मुसुगो हिंखाय साकसांनो बिसास खायनानै मुसुगो हिंखाय आइनि बागै नंबो जदि लाइफ सक्सेस एचिभ खायनानै मुसुगो हिंखाय साकसांनो बिसास माखायनाय नों साकसांनो कगाम सागै निनि व्यवहारनो परिवर्तन खायमानो जे कोनो बर' साकसांनो बिसास खायनानै सोलोंगै मानो खालपति नों सागो हिंखाय आं अकामनो खायमानो हिनै खालपति नों सागो हिंखाय अकाम आं खायमानो एक समय एमन खाय फाय नों अकामनो खायनानै निनो अर सत्ति पावर फाय साकसांनो अबाहायके सामानिनो हिनो अटो साजेसन जों अबनो वानसुगो जों जेनो खायनानै मुसुगो अबनो खाय सक्सेसनि लामागो तेलांगै मानो जदि नों बार अकनो सागै दं हिंखाय एक समय फाय जिनि ब्रेन अकक्रंनो कबै हिनै गसैला जों कामनो खायनानै जुगता अंगै थां अटो साजेसननि बिसिंदै जों साकसांनो बिसास खायनानै सोलोंगै मानो जों कामनो खायमानो जे जों खायनानै जदि नों अबनि बिसिंगो हिंखाय कायसा मानैनो माननानै मुसुगो हिंखाय साकसांनो बिसास खायमाया अंगै दंका हिंखाय
टेक्निक सुदुं निनि बागैनो बानायजां साक्सेस अंनानै बागै निनो आरो स्पेशल नलेज दं नांनाय नलेज दंखाय अनेक काम इजि आवैता सक्सेसफुल बरक सब समय बगनि नलेज बारेरगो नों जेसे परेनै आसुक सक्सेस आवै माननाय जदि नों परेनानै याकारै रगो हिंगाय अजागा बै जागागो न दुरुकनाय साइ माननानै बागै नों कोनो इउनिभार्सिटी रगो एडमिशन अंनानै नांया कोनो डिग्री लानानै नांया स्कुलाव थांया माने बुं नों अनेक किछु सोलोंगैमा अबनि बागै सुइखुरुं दंनि आलादा आलादा बयरक परे मान सेमिनार एबा एडुकेशनल प्रोग्राम रगो एटेन्ड खाइमान साइमानो माने अबया जे दुनियानि मानिनो बाखालारक थाय अबंखा नलेज फिलिंग रगनो समय फाइगाय जाते अबनो कामो फानांगै माननाय सागनो बासकांगो देलांगै माननाय अबनि बादेबो नांखाय एक्सपार्ट रगबाय परिचय अंगै मातंनाय ददि नों कोनो मानायनो खाइ माननानै मजुखाय बंनो सिंगै मानो गजा गजा कम्पानी रगो गाबां मा एक्सपार्ट दङ बंनि एडभाइस लागै मानो नों যত কিছু সাই মাননাनै দরকার নাংয়া নিনি ইমাজিন কল্পনা খাইনাनै ক্ষমতাनो নিনি যোগ্যতা हिनै मानो आलबार्ट आइनस्टाइन सागो बुद्धिमान माने अबया जे नों बासुक जरातै साइमा बुद्धिमान माने अबसे नों बासुक जरातै कल्पना खाइमानि काइसा एमन टेक्निक अबनि साहाज्ये जों जिनि एमां रंनो आइडिया रंनो रियलिटीयो परिवर्तन खाइमा कल्पना दुई रकम दङ एक क्रिएटिव इमेजिनेशन अबनि बिसिंथिजों अमहाय वानसबो ताबोपो केबो अबनो वानसबियाखौ काइसा काटाल आइडिया अबनि बिसिंथिजों एमन काइसा काटाल मानै बानायनानै सेस्टा खायो आगियो केबो अबहाय खायाखौ गजा गजा इन्वेस्टर रक गजा मानै बानायनानै बागै अबनो इउज खायो सिन्थेटिक इमेजिनेशन गाबांफोर काजाम आइडिया रंनो साफुलै काइसा काटाल आइडिया गो परिवर्तन खायो अबनि लगे नि दुर्बलता रंबो साइमानानै नांनाय जिनि बिसिङाव गाबांमा बरफ साकसांनो जत केसु साइमानानै हिने वानसंको अबहाय वानसं मुंग्रक जोंनो सक्सेस संनानै बाधा रगो अबनो चेन्ज खायो साकसांनो आरो डेभलप खाइमानो अबनि बागै साकसांनो कोएक्शन माखाइने इ बसरो आनि टार्गेट फुलफिल दै अंगै मांखा ता इ बसरो आरो गाबांमा टार्गेट कमप्लीट खाइनानै दंमानि आरो बेटार खाइनानै दंमानि अबहाय वानसं मुंग्रंनो थानाय जे नों बर मिस्टेक खाइगे अबहाय सुंमंग्रंनि बिसिंथि साकसांनो आरो बेटार खाइमानो गाबांमा अब्बास आगेनि सिमिनो जेनि बिसिंगो दंगो अब्बास रक अंखा सेलेमा दिनैनि कामनो दिनै बारया खानामनि बागै तनमानि अबनि बागै निनि लगियो सब समय कामनि लिस्ट मातननाय जदि नों समयनि बिसिंगो खाइ मानलिया हिंके वानसंनानै नांसिनाय नों बर मिस्टेक खाइगे अबनो साइमान मानि परियो नों जदि नांखाय बन्धु बान्धवनि हेल्प लागै मानो अ कामनि बेपारै डिस्कासननि बिसिंतै आगेनि मिस्टेक रंनो साइ मानै आगेनि साइ आरो बेटार खाइमा सक्सेसफुल अंनानै बागै गाम चिन्ता भाबना रक माखाइनाय जिनि कन्सियास माइन्ड गाम जायानो आलादा खाइमा दं आइडिनो जिनि सबकन्सियास माइन्ड अबाहिया सबकन्सियास माइन्ड गाम जायानो बिनो आरो सेप खाइतने रक आइनि बागै नों साकनो जाया बरबाय जाया मानै बै कासालो मातं नाय जिनि सबकन्सियास माइन्ड যত কিছু ন সেপ খাইতনে রক आइनि बागै जिनि व्यवहार रक समयनि लगे अबहायनो अंग नों दैमा सुक जाया बरम लगे तंखाय जाया कक्रक खानाखाय मुसुगिया फुंनिनि तंमुं जामुं रबो अबहायनो अंगयथा अबनि याकनि केबो यगै माया अबहाय बरकबाय तंखाय लाइफो सक्सेसफुल अंनानै कठिन नंनाय आइनि बागै सक्सेस अंनानै मुसुखाय गाम बरकबाय मातंनाय गाम वानसकमुं रक मा वानसकनाय अबहाय के जों जिनि ब्रेनो गाम गंनो सुपुंगै जिनि तंमुं जामुं रकनो गाम खाइमानो सक्सेस खाइमानो गाबांनो बरक डिसिसन लामने परियो बेसी दिन टिकिरय माइया अबहाय बरकनो लाइफो सक्सेसफुल क्या सा प्रॉब्लम फाइकेनो जे डिसिसन लामने रकनो याकारै रगो जदि खामानि गंनो टिकि रगै मानलिया हिंखाय नों सक्सेसफुल अंगै माइया सक्सेसफुल अंनानै बागै निनि बाखाखौ जित दंनानै नांनाय ननो बरक सब समय कामनो ननो फारिगालाखै सानाय अबहाय बरकनि ककनो खानाय आखाइनो सा जदि नों बरकनि ककबाय सामुं खायो हिंखाय कोनो सामुं ताराय माया नाय जदि अबहाय बरकनि बागै सक्सेस अंगै माया हिंखाय निनि एम रंनो के बनो तसा अबहाय बरक रंनो सुंदि जे निनि क्लोज फ्रेंड एबा टीम मेंबर रक सक्सेसफुल अंनानै थांखाय बाखाखौ जित दंनानै नांनाय जखन जों काम खाइनानै जेंगो
आइफोरखौ अनेक प्रब्लेम फायो गोबां बरफ प्रब्लेम फेस खालामनानै नाया अरनि याकनि यगनानै नायो अबहायखाय बिनि कामरक आरो इजि अंनायखिनि बवानस किन्तु সময়नि लगे लगे अबा आरो बजारगै निजे नरक खालायबाय साक्सेसफुल बरफ अकंग गाम खायसे যখন কোনো কিছু মানে মাননাनै সাহিত্যखौ अबन माइया सब पर्यन्त याकारि साक्सेस अंनानै मुसुगु हिंखाय कोनो सामुं याकारनानै बन्द माखाय नों याकथाया अखामबाय गोरोंगै मादंनाय अबनि बागै जे कोनो माने माननानै थांखाय निनि बिसिंगो डिजायार एबा इच्छारन मासि जारन आंनो नेगेटिभ बरफनि काजाला मादंनाय नों गलजा कायसा माने एसिड खायनानै थांखाय टीम बाय काम खाय माने कायसा लाभ दङ अब साइसुं काम खाय माने सालायबो आरो बेसि लाभ दङ आइनि बागै डिजाइननि कायसा टीम मा सालामनाय निनि एमाग जे सुगजा निनि प्लेनिं आसुनो गजांनाय अ प्लेनिं अनुजायि काम खायनानै आसुनो प्रब्लेम फाय परिश्रम खाय साक्सेस खाय आसुनो आगो तंथं माबो फायनाय आइनि बागै कायसा नांमाने गगंखा नों निनि बागै कायसा टीम मा बानायनाय अ टीमो अमाहाय बरफ न मालानाय जे बरफ निनि बागै काम खाय जखत कयेकजन बरफनि टैलेंट काम खायनानै क्षमता परिश्रम जत एक अगोय निनि इमांरक साक्सेस खायमा नाय साइजुं बरफ अखनो खायमाया अ टीमो टैलेंटेड बरफ तंनानै अबछै नांनाय आइनि बागै अमाहाय बरफ नों निनि टीम लादि जे बरफ टीम वर्क खायनानै गोरों खायमाननाय अबनि बागै नों जे बाय काम खायनानै हिनै वानसक अबनो साकां गाम खाय वानसकै बाबैयै लादि जों जत बरफ साक्सेस आरो फ्रीडम अंनानै बागै आजाय रफुं जों जिनि वानसक मुंनि गिकर रबै खाजागै जों आं सक्सेसफुल बरफ खायके दंगै दंना नय अंखा सक्सेस अंनानै बागै जत दिसाय साकां थाकसाकनो बिसास खायनानै मा सोलोंनाय निनि बिसिंगो सक्सेसफुल अंनानै डिजायार एबा इच्छारनो सिसारनानै नांनाय अबनि बायखाय प्लेनिं खाय निनि लामानो बासकानबा गुइदों सक्सेस अंगै मानो आं आसा खायो अबुक सामारिनो ताजाखाना हिनै किसु टाटाल सोलोंनानै मांखाना हिनै आं वान जागैदों खाय लाइक शेयार खाय रदि जाते आरो बरफबो सायमाना अडियो सामारि आसुनो नग इ अडियो सामारिनो बाराय नांजाखा कमेन्ट खाय सादि